25 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला गोमो गाबनि दाहाल थुंग्रिनि सिङाव थानानै साहस आरो जातियताबाद जाति सत्तानि मोनसे आदर्शखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौ लानानै बर' माहारि सिबिनायनि थाखाय हारिनि थैनाय थांनाय खैफोद आफोदनि समाव गसंथानानै हारि दानायनि थाखाय आङो हाबा मावबोबाय आरो फैयै फैयै दिनै आङो बिदाय लानो थाखाय थिरां खालामबाय। दिनै सिडब्लिउसिनि बे मेलनि गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सिडब्लिउसि आंखौ बिदाय होगोन आरो गोदान इनसार्ज आफादगिरि हिसाबै सानै लेङाइ आफादगिरिनि सासे बिथांखौ जोङो दिनै दायथ' होगोन आरो हाउसआव जों सावरायनानै संबिधानाव लिरनाय बायदि इनसार्ज प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो फैबाय थानाय से बोसोरनि थाखाय बिबान होगोन। गोलाव समनि हाबा मावनायाव गोबां सेक्रिफाइस, गोबां बेबायदि थासारि थांबाय, गोबां चेलेन्जेस। 2001 सनाव गुवाहाटि माने डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुआव आरो गुवाहाटि इउनिभारसिटियाव बसलिसाव बिबान लानानै हाबा मावनो खाबु मोन्दोंमोन। 2005 सनाव मुसलपुर कनफारेन्सआव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो माने सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै, लोगो नङा, सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै खामानि मावनो सुबिदा मोन्दोंमोन आरो सोलोंथाइ बोसोर गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि सारा आसाम नाङै इडुकेसननि मोनसे रिभलिउसन लाबोनायनि थाखाय खामानि मावनो सुबिदा मोन्दोंमोन। 2300 किल'मिटार साइकेल जात्रा रेलि खालामदोंमोन, गामि गामि मबिलाइज खालामदोंमोन। फैयै फैयै 2009 आरो 11 बोसोरनै बे समाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि आंखौ बिबान होदों आरो बे बिबान होनायनि गेजेरजों दरं उदालगुरि जि मोनसे कनफ्लिक्ट जि रायट जादोंमोन, सान्थि गायसननायनि थाखाय आं हाबा मावदों। 2015 आरो 20नि गेजेराव लोगो आफादगिरि हिसाबै आंखौ बिबान होदों आरो 2020 गोजोन गोरोबथायाव बै समनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों एनडिएफबि इउबिपिअ ज' थानानै जोङो सुक्ति खालामनायाव बाहागो लानो थाखाय खाबु मोन्दों। 2020निफ्राय जागायनानै 2026 मोनथाम टार्म एबसुनि आफादगिरि महरै दुलाराय बर' माहारिया, दुलाराय बर' फरायसा आफादा आंनो जि मोनसे मान मर्जादा खामानि मावनो थाखाय स्कप होबाय, बिनि गेजेरजों बड'लेण्ड महोत्सव खुंनायनि गेजेरजों राष्ट्रिय आन्थराष्ट्रिय पर्यायाव बर' माहारिनि कालसार, जोंनि आइडेन्टिटिखौ गायसननाय आरो बड'फाखौ बुहुमनि सासे ग्रेटेस्ट जोंनि आदर्शनि लिडार हिसाबै गायसननांगौनि थाखाय न'खर मन्त्रि अमित शाह बिथांनि आखाइजों गोदान दिल्लीयाव लामा बेखेवनाय, मुर्ति गायसननाय, न'खर मन्त्रि बिथांखौ बड'फानि जोनोम जायगा दतमायाव लाबोनानै जोंनि कनफारेन्सआव चिफ गेस्ट बानायनाय, बागुरुम्बा दोहौआव जोङो मदद होनाय, जिआइ टेग 21 आइटेमाव मदद होनाय, बेबायदि माखासे माने गोबां हिस्ट'रिकेल स्टेप्सफोरखौ लानो थाखाय खाबु मोन्दोंमोन आरो हाबा मावनो थाखाय खाबु मोन्दोंमोन। बे गासै हाबाफारिनि थाखाय बर' हारिनिसिम आंनि जि सुख' हायै जि दाहार, बे दाहारा थागोन। फैबाय थानाय समाव बे दाहारनि बिनिमयखौ होनो थाखाय आं नाजागोन आरो जाति जातियताबाद, हारि सिबिनाय, हारिनि जेंना सुस्रांनायानो आंनि प्रधान लक्ष्य। माहारिखौ सिबिनाया आंनि गुबै मोन्थोर आरो बड'फानि आदर्शखौ लानानै जेब्लाबो हाबा मावलांगोन। बेखायनो आङो मेङाखै, मेंनायनि बाथ्रा गैया। मोनसे महत आरो महान उद्देश्य लानानै एबसुखौ दिनै जेबायदि आवगायबोबाय आरो बे एबसुनि मजियानिफ्राय बिदाय लानो थाखाय आङो साखाफारा जादों, आबेगिक जादों, दुखु मोनदों। आंनि मावथि बिथांमोनाबो आबेगिक जादों। बे आबेगिकआ थारैनो माने जास्टिफाइड, खिन्थु जोङो कठर चेलेन्जखौबो नेवसिनानै उननि स्टेपखौ जों लानो गोनां जायो आरो बेखायनो फैबाय थानाय समाव सामाजिक भाबै, राजनैतिक भाबै हाबा मावलांनो थाखाय थिरां खालामबाय आरो प्रधान लक्ष्यआ जागोन जे गहपुरसिम सिमा बारायनांगौ, गामि थिसननांगौ, 125 एमेन्डमेन्ट बिल पास खालामनांगौ, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन काउन्सिल आरो स्टेटनि गेजेरजों खालामनांगौ, एनडिएफबिनि जेंना जेंसिखौ जिखिनि दंबावो रन्जन दैमारि मानगोनां बिथांमोनखौ दिहुननानै लाबोनाय, बिथांजों आं दाख्लैबो सावरायदों आरो आद्रा थानाय जिखिनि खामानि दं बेखौ सुस्रांनांगौ। उदालगुरि जिल्लायाव, क'क्राझार जिल्लायाव जेरै जादों, गुबुन गुबुन जिल्लायाव जेरै जादों, मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल चिफ मिनिस्टारा दाबि खालामनाय बायदि जोंनि दाबिखौ मानिनानै बिथाङा गायसननो थाखाय 27 खोथा होदों। उदालगुरि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, बेखौ जों मावफुंनांगौ। उदालगुरि कलेजखौ उदालगुरि इउनिभारसिटियाव आपग्रेड खालामनांगौ। इन्जिनियारिं कलेज उदालगुरियाव गायसनबाय, बेखौ बेखेवनांगौ। एनआइटि, ट्राइबेल इउनिभारसिटिनि केम्पास। बायदिसिना जिखिनि जोंनि मोननांगौ अधिकारफोर दङ, बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो बिथिंखौ 100% मावफुंनायजों लोगोसे समाज आरो हारि सिबिनायनि थाखाय रावखौबो धोरोम बासियालासे, रावखौबो हारि बासियालासे, राव बिथिङाव रावखौबो बासियालासे इकुवेलिटिनि आधाराव बयनिबो प्रटेकसन आरो बयनिबो डेभेलपमेन्टनि थाखाय हाबा मावनायानो आंनि प्रधान लक्ष्य। आं बेखिनिखौनो बुंबाय। बे आबेगनि मुहुर्तआव बर' रायजो राजानिसिम आरो एबसुनि साफ्रोमबो मेंनो रोङै।